Sebelah, hebat. Egarnya huli gayale bebarau. Hai, tupau, pembro, ma atas tamnya bedi setengah taku. Ma bayi lebih sontolanya aku lah. Malah ini sakit-sakit lu gila. Ale Umaraja, हिनजावफोरनि बायदि सालाया मोननै नामा नोंना? खेबसेबा होगोन होनो, खेबसेबा होआ होनो। सन्तला मा होननाय जादों बे हिनजावफोरनि सालाया मोननै? ओइ महिला जाथिफोर, नोंसोर सिरि था। जों अमाराजा आरो आंनि गेजेराव दाहाबखाव। साला, सन्तला खाफाल जिला, आंनि सालायखौसो मोननै होनबावबाय नों। औ, नोंनि सालाया मोननै। मोननैयानो जाबाय, मा खालामनो नोंलाय? नोंनि साइकेलखौ हरा। आयु, मा बायदिखा बिसोरो साइकेल गंसेनि थाखायनो? बे साइकेला सन्तलानिबो नङा अमाराजानिबो नङा मिथिबाय हांग्रिमोनदिनिसो स' हांग्रिमोनदिनो हैथां औ ब्रा हांग्रिमोनदिनो हैथांदोब्रा ओमफ्राय नोंहालाय आंनि मोखांथिंजायलाय मानो नायना बुंदों आं साइकेल लादों नामा नोंखौ हेफाजाब खालामदोंब्रा नोंनि बुंनायाव बादे बै बोरमा मेन्दा माने बे गामनायखौ बुजायथां बे आसोलफोर नांलायनायखौ दोनथ'दोब्रा साइकेलनि मालिकआ सोर बिनो हैथांदोब्रा साइकेलनि मालिकआलाय आंनो आंसो हांग्रिमोनदिजों थांफानानै आथिमंगलाव मोनदों दा बे साइकेलखौ आथिमंगलाव थांफानासो मोनदों नों ओइ अमाराजा बोरमा मेन्दा नोंनि आथिमंगल नङामोन नामा खालि हांग्रिमोनदिनि आथिमंगल होनगासिनो ना नोङो गावखौनो ओमफ्राय थांफादोंसो होननानै लाबाय थायो बेनिखायनोथ' बे साइकेला अमाराजानिबो नङाब्रा नों होनबा जागोन नामा ओइ नोंसोरो दाउलाफोर बायदि सौलायलायबाय थानांला मिथिबाय ना जायखिजाया हांग्रिमोनदिनोल' हैथांदो साइकेलखौ हांग्रिमोनदिया मालाय डिसाइड खालामगोन सोरनो होनांगौ सोरनो होनाङा मिथिबाय एलाय सोंनांगौब्रा आंसो लिडार दा हांग्रिमोनदिया लिडार नङा ना हांग्रिमोनदिखौ गावनि हिनजाव बायदिबो सानबावा माथो होमबा नोंलाय बोरै हांग्रिमोनदिनि साइकेलनि सायाव नोंलाय डिसिसन लानो मोननो हा ओइ सन्तला लाजि मारला नामाहाय नोङो खिग्राया लाजिया नुग्राया लाजि होननाय सन्तलायानो जामारबाय मिथिबायना मालायनि साइकेलखौ बेबायदि एसे उख्रा उख्रा लुगैयोना नोंलाय सोरजा दुमफाव आंखौसो सिरि थानलायबावदों ना नोङो आच्छा अमाराजानो साइकेलखौ होमाराना मानो होनो आं नोंनो आंसो आथिमंगलाव थांना मोनबोदों हांग्रिमोनदिनिबो हरनाय बुस्थुफ्रा अमाराजानिबो जाबायना मानो होनोबा हांग्रिमोनदिया अमाराजानि बिसि जाबाय नालाय थोद हापां हांग्रिमोनदिया आंनि हिनजाव होननानै सब समावबो होख्राव खिथानांगौ नामा हांग्रिमोनदिया नोंनि हिनजाव नङा नामा हांग्रिमोनदिया आंनि हिनजाव नंगौना नङा बेखौ नोंनो खोन्थानो मा दरखार नांदांलाय बा हरदो हांग्रिमोनदिया आंनो हांग्रिमोनदिखौ नांगौ नोंनो लांलाय जेबो मोना आं लांबाबो ओमफ्राय हांग्रिमोनदिखौ लाबोगोन ओमफ्राय हांग्रिमोनदिजों मोनबोफानाय बुस्थुआ थेलासे बुस्थुआ बेखौबो मोनफानांगोन मिथिबाय ओमफ्राय साइकेला आंनि ओइ सन्तला मानो इसिबां गावखौनो गाहायाव खोलैना लाखो नोंलाय माल माथानि थाखाय नों मालायनि हिनजावखौसो लाबोनो नागिरलायबावो आं मिथियालै आं मानसिया सादा सिदा भद्रथार बेनिखायनो बयबो आंखौ थगायो जौ होगोन होननानै आंनो जौ दौवा ओमफ्राय आंखौ जि खामानि मावनो होसिगोन जेबो मोनफिना साइकेल होगोन होननानै अमाराजाया खोथा होबाय आंनो साइकेलखौबो होआसै होमबा आङो ओरैबायदि थगायजाबाय थानांगौ आरो बयजोंबो बेनिखायनो मालायनि सायाव एसेबांबो दासोनार मिथिबायना सन्तला मालायनि बुस्थुखौ लुगैनाया मोजां नङा मिथिबाय लुगैनायखौ गारनांगौ गाव खुद आरजिनांगौ दे बिराद गियान होलायबाय बुजिलायबाय बुजायलायबाय जाथ'बाय दे हगार मोरग साइकेला आं हगारनो हाया आंनि गोथै सहजों बारलांबाबो आं दिनै साइकेलखौ नोंनो हरा आयु मा जाबावगोन बे सन्तलाजों नायनो बाबाय आं नोंसोरनि नाटकखौ थ' बिदिब्ला जा बहाबा थांनानै मेथाइ खनहैनोसै ओइ बाब्र' थां नों हाब्रु सिङाव थाहैथां थब्ल' मानि खुसियाव हाब्रुआव थब्ल' नांगौ जाखो आं बे नोंनि प्रब्लेम हाब्रुआव बोरै थब्ल'आ साला खर' मेलेम गैयि न'आव दिमाफोरखौ दोनै फैयो नालाय दिमाखौनो बाहायनो रोङा हनै साइकेलनि दावराव जादों बे मेथाइ खनहैनोनो ओइ हेगारगोन ना ओइ सन्तला हेगारदो दे जोंहानाव साइकेल मोनसे दङ बेखौनो लानो हागोन नों मिथिबाय सन्तला नैबे सन्तला खाफाल जिलाया ओरैनो खाफाल जिलायाखै बयखौबो गोरलैयैनो फोथायो आं बयखौबो आं बायदि थान्दा नम्र गोथार सानो आं बेनिखायनो नों सोरबायदिया आंखौ थगायो जेरै मोनो एरैनो बाहायो जौ लोंनो होगोन होननानै खामानि थिनो खामानिया जागौबा आंखौ बावनानै थायो बेनिखायनो नैबे सन्तला खाफाल जिलाया बे बारनिफ्राय रावखौबो फोथायला नांगौबा आङो जिबौ गोसोमजोंनो लोगो जागोन आङो एन'खन्दा जिबौजोंनो आङो फ्रेन्डशिप बानायगोन थेवबो नों सोरबायदि मोख्रा गोसोआ बै दंफांनिफ्राय बै दंफाङाव बास्लायग्राया नोंसोरखौ आं फोथाया साइकेल नांगौ ना नाङा बेखौल' बुं मोनबाथाय मानसिनोलाय माखौथो नाङाब्रा गासिखौबो नांगौ
होमबा आं बिस मुलि लाबोना होफैनि लोंनो नामा अमा राजा मानो बिदि नोंलाय आंथ' गैया सन्तला आं होगोन नोंनो मिथिबायना खालि नों दा सिखारदोल' आच्छा दे लास्ट टाइमनि थाखाय खेबसे फोथायना नायबावनोसै आं हाफां नोंखौ जागोन दे सन्तला अमा राजा साइकेल लांदो सन्तला दुखु खालामनाङा दे जोङो दङ ना थेवबो आं लोगोफोरजों थगायजाबाय थायोलै हाफां गासिबो लोगोआनो थगाया मिथिबाय जोङो दङ ना जों नोंजों मोजां लोगोखादा दे जागोन दे हाफां नोङो आंखौ दिनै बेबायदि बुजायनायनि थाखाय आंनि दुखुखौ बुजिनायनि थाखाय थेंक इउ स' माचलै हाफां आंनो नोंनि साइकेलखौ नांला जेबो नङा सन्तला गोदान बोसोरनि गिफ्ट होननानै लादो आंनिफ्राय दे होमबालाय आंलाय मा मैगं गहां गहां नायबाय थाखो नोंलाय नोंखौ नुनानै मेथाइ दोंसे खर'आव जाखांबाय थादोलै मा मेथाइ जालायखो मिथिनाया मिथिखाबाय मोननाय नंला नोंखौ होनना आं मानो बोरैबाफोर थांबाय हानोसै हनै इमप्रेस खालामफुनायफोराव फै थांनोसै हाफां थांनोसै गावहाबो थालिर बिफां गायजानो नागिरो आंखौबो गायफाहोनो नागिरोलै माने थालिर बिफाङा बारा जादों बेनिखायनो नोंनावबो गायनांगौ जानाय नंलालै मा नङै नङै थालिर बिफांल' गायनायावल' धान्दा थायोलै मानसिफोरालाय हट गाबोन सरखारनाव थांनानै थालिर बिफां गायनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै बुंनांसिगोनलै थालिर बिफांखौ रेडि खालामखाना दोनखाबावोसोलै गार्लफ्रेन्ड गैजायै बयफ्रेन्ड गैजायैफोरनो जारलासो बेनिखायनो थालिरनि आबादखौनो गैया खालामनांगौ बे बुहुमनिफ्राय बेनिफ्राय हिस्ट'रियाव लिरनाय थासिगोन नामा गोदो गोदाय सानसे समाव थालिर मुंनि फांसे बिफां दङमोन होनना बेनिखायनो जायनावनो नुयो बेनावनो दानफायजोबसिगोन आं थालिर बिफांखौ आच्छा नार्जि बिदां आच्छा पिकनिक जागोन दे जागोन बेफोरावलाय अमा राजाखौ सोंलायलायनांगौ जायो नामालै नाम्बार वानाव दोनखानांगौब्रा अमा राजाखौ जेब्लाबो जागोन थाङो अमा राजा आंबो थांफानोमोन पिकनिकआव मानि दुखुआव थांफानो नागिरदों नों जेनेबा आंजों पिकनिकआव दुखुनि थाखायसो थाङो नामा सुखुआव थाङा आरो आं दुखु जाबासो पिकनिकआव थाङो मिथिबाय नोंहालाय मा दुखु जाखो आंनि दुखुआ नों जेब्लानिफ्राय नोंखौ लाबोदों जेब्लानिफ्राय नों आंनि जिउआव आगान होफैदों अब्लानिफ्रायनो आंहा जेबो सुख गैला मिथिबाय मा खालामखो दे अमा राजा नोंसो आंखौ जबरदस्ति लानानै फैदों दा आं लानानै फैयो माने नोंबो फैफानांगौ जाहैबाय होमबा दाया आंनिसो मा थांनो सानलै थेवबो लांफाय आं नोंखौ पिकनिकआव आं गोसोमखायनो लांनो बायोना अमा राजा गोसोमबाबो नोंना बेलेग स्टाइल गोसोमलै गोसोमनियाबो बिराद साइज गोसोम थायोब्रा नोंनालाय बोरै एक्सट्रा गोसोम जाना थाखोब्रा नोङो आंखौ बासिबाय थानाया आंबो गुफुर जागोन दाबायदियाव गुफुर जाबाबो नोंखौ दाउखाया दाउबो जानाय बायदिसो नुगोनलै होमबा नों नायबाय था आंखौ नोंखौलाय नाया नंबाबो नायखानांगौआनो जाखायो माथो फुंनि मोनानि हरनि दाउ सेराव गुफुर जानोनो मालाबा कि हांगारा कि गुफुर जाफेरनायलै आंखौ अमा राजा बासिबाय थादोंना देखायथारनांगौ बेखौ अमा राजा नों आंखौ मेगनजों मोदैजों लाबजों खालामदोंना नोंखौबो आं नायफिनाङो र' थांनि आंबो बिउटि पार्लाराव मा खालामजागोन नों गावनि जिबायदि गोसोम ओमफ्राय आंखौलाय बोरै मोजां खालामनो दे गावहानो माथो मोजां नंथारा पार्लाराव थानाय सिख्लानि फाव साइज जाबाय हेयार काटिं खालामनो ना फेसियेल खालामनो ना हेयार स्पा खालामनो ना मा खालामनो समायना खालामनांगौ समायना बिदिबा मोखांखौ साफा खालामनांगौ आरो आथिं बे खर'सिम साफा खालामजोबथारनांगौ दालिन्जा दुगैनोसो फैबायदां गोसो सिंनो माबा बुंदों नामा आं हले गोसो सिंनि खोथाखौ खोनायो दे जेबो नङा आं नोंखौ नों लुबैनाय बायदिनो खालामना होगोन दे एकदम पारफेक्ट खालामनानै होगोन मिथिबाय जायनो नुयो बेनो खुदै गलायनाय बायदि जागोन नायदो आयनाया बिराद मोजां नुबायथ' आयौ हाबाब बिराद मोजां नुबाय माथो आं मालाबाबो आंखौ बेबायदि साइज जागोन सानाखैमोन आयै मा एसे मोजां नुखो मोननांगौ मोदैया जेब्लाबो दुखुनिल' गयोमोन दिनै सुखुनि गबाय मा एसे साइज जाखो होमबालाय आं थांनोसै खिन्थु नोंबो गावखौ एसे फोसाबलाय गाव गोसोम सोमथार
बासिना गालांबावबाय गावखौ साफा खालामना हरग्राखौनो जि दुगि जाखाबायबो माथो आयु दुगियानो लाजाखानाय नंला खोमा